दाउ सावनाय दाउ नै आरो र' ना दोङो नै ना थिखांना नायनि र' आयु नै ना मा जब्ला नोंबायदि नुदों नै नाखौबो बरिया अख्ला अख्ला जागोन इखो दा आंसो जागोन रावबो जाया आं बुंनांगौबा निखि नामायाथ' भिडिअ कल हरबाय थादोंमोन माबा माखौबा थुबाबो जाया जादों भिडिअ खालामदां नै बेस्रा जानो जमबाय थादों नेबाय थादों आं सिलाना आं गारगोन सानदों हारा हामान होननायखाय Disturb जादों जागाया फिसा गामलाफोरावसो सोबाय ओइ बे खालु माबाया इखौ मोननांगोन कालारखौ बानाय ओइ जिं जिंनिया रानसाव जादों लोंग्रा बे आं लोंबाय हारसिं लोंबाय आं लुगै रायजोफोर हारा जुमाय रोसिजोंसो एकदम गोथाव आरो नै ब्लेक फिस Orson krep nih haraku. Kita hormat Pasti dipenggaji. Pasti. Or harapan juga.